खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय आं बिराद रिक्वेस्ट मोनदोंमोन जे नोंसा बाबाखौ लानानैबो भिडिअ खालाम आरो सोरबाथ' बेबायदि कुइसनबो खालामदोंमोन जे नोंसा बाबा दंना गैया नोंसा बाबाया मा खालामो मा मायो स' दिनैनि बे भिडिअ आङो जोंहा बाबाजों टाइम मोनोब्ला जोंहा बाबाजों आंजों टाइमा मिलायलायोबा जों मा खालामो बाबाजों टाइम स्पेन्ड खालामबा आं मा खालामो बेखौ बे भिडिअनि गेजेरजों आं दिन्थिनो नाजागोन स' नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामबाय बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै थुदो माने स्टार्ट तुक्लुआ जाहा मोनसिरा जानो ना हना बुना जोंहा बाबानि खानाया टाकु जाजोब्बाय नै खानाया मोनजोब्बाय बाबानिया नै इथिंबो मोनबाय बेखायनो आङो दिनै सानबाय कालारखौनो फोनना होनसैदां इथिं नायलाय बाबा इथिं साइडआव इथिं औ देखायना होन र' नै मोनजोबथारबाय ओमफ्राय दा नै बाबानो आं नैबे कालारखौ फुनना होनोसै ओमफ्राय बहुत मानसियानो दा बे भिडिअखौ नायनाबो बुंगोन आंखौ जे भिडिअ बानायनो थाखाय आं बाबानो खानायाव कालार फुनथिना होदों माना होदों बाट बेबायदि नङा ट्रास्ट मी गाइस आं बेबायदिनो बाबाजों आंजों टाइम मिलायोबा बाबानि खानायाव कालार फुनना होयो जुदि बाबानि खानाया मोनोबा ओमफ्राय मोनखायो बाबानिया थाबनो फुरफिनखायो मानो होनना बुंबा बाबाया बैसोबो जाबाय ओमफ्राय बाबानो आङो सम मोनोबा बे खानाय फुननायावनो आसुगुरबो हाना होयो टाइम मोनाना फुननो बेसारा फुङाव ओंखारलांनो मोना सफैयो मा जागोन मा जोंना डिउटिया मोनोबा नैबेखौ लगायलायनाङा ना नैबेयो ओमफ्राय नै आं एप्लाइ खालामबायानो बाबानि खानायाव आं बिराद मोजां मोनो जोंहा बाबा आरो मामाखौ आं बिसोरनि अनगा माने बेबायदि मोजां मोननाय मानसि गैयानो होनजायो आरोना फार्स्टआवनो आं बिसोरखौ बहुत मोजां मोनो नोंथांमोनाबो मोजां मोनबानो जाबाय आरो बिमा बिफाखौबो अनबानो जाबाय आरोना आरो बुंनाङा जे आंहानो बारा नलेज गैया आं नोंसोरखौ आरो मा बुजायनो ना मिथिखायो नोंथांमोना अब्लाबो आरो बुंबाय आङो आरो आंहा बुंनो थाङोब्ला बहुत सिमांफोर दङ बाबानि थाखाय आं बेफोर सिमांखौ कमप्लिट खालामनो हाबासो बिराद गोजोनगोन आरोना जोंहा बाबानि थाखाय आं मा सानना दङ बेफोरखौ आरो गासैयाबो थाखायो बेबायदि साननाय हनाय स' आं बिराद माने मा होनो आं बहुत मोजां मोनोलै आं बहुत मोजां मोनो आङो आरो आङो दासिमबो गोसोआव दङ आरोना जेनेबा आं क्लास 8सिम आङो बाबाजों बाजादों सिरियासलि गाइस आं क्लास 8सिम होमबा क्लास 8आव आङो माने इसेबां गोदोरद्राय नङामोन आरोना हाइथुथु टिक्लिक्लिमोन आरो टुक्लुक्लुहै ओमफ्राय मानसिफ्राबो आसरित जालाय लायोमोन आरोना बा नों एसां गोदोर जाबाय होमबाबो दाबो बाजाबाय थायो माबाबाय थायो बिदि आरोना माने इमान अनो नोंखौ बाबाया बिदि होननानै बुंलायलायो आरोना लोगोफोराबो आरो बेलेग मानसिफ्राबो खिन्थु अभियासलि ना गासिबो अनखागोन बिमा बिफायानो गावनि गथ'खौ बेबायदिनो ओमफ्राय आंजों बाबाजों रिलेसनशिपा ओरैबायदि मोजां बहुत मोजां आरोना जों माने जोंहा मामाया आंखौ रायबाबो बाबाया माने एकदम बारलायलायनानै दायखौ लालायलायो आरोना बेबायदि टाइपनि माने जोंनि रिलेसनशिपा आरोना बहुत मोजां आरो बाबाया आंखौ बहुत सापर्ट खालामो मामायाथ' खालामखायोआनोसै मामायाथ' आरो आंनि एकदम मा होनो बहुत सापर्ट खालामो मामायाबो थेंक इउ स' माच बाबा आइ लाभ इउ दारियाव फोनना नांगौ नामा फिसा मोनसे ब्रासजोंसो फोनना नांगोन र' ब्रास लायनांगोन मोनसे र' होमबाबो खानाय खानना होन दे खाननायखौ खानना होबाथाय एसे बुरजा नांगोन माबायाव नांजोबगोन ना मोजाङै दे नायखादो बाबा हाइट जायोलै नोंबो बारा गोजौ नङा बेखायनो आंबो गोजौ नङा नोंनो बारा गोजौ नङाना बेखायनो फिसाजोआबो बारा गोजौबा सिंस्रि थाब गङो मोजांसो न' गाहायबाबो बाबा गाहायानो खोमथा जायो माने गेरेमसानो गोजौद्रायबा दा बाबा जोंखौ गोजौ मानसिफ्रा नायदोबा जोंखौ दुखु मोनगोन ना होमबाबो जों बाख्नायथिबाय आरो गावखौनो गाहाय जन्म जाबायानो जिथिया आरो माथोबाव दुखु खालामबाबोथ' गोजौ जाफिननो हाला सोरबा गोजौ सोरबा गाहायखौ बुंनो थाखाय आरो आं सिंस्रि गंबा एसे खमैसेयाव सेंग्रा नुलायलायबायलै बाबा नायना नायदो दे मादै नुगोन नायदो
दारियाव फोनांगोन नङाबा दारिया गुफुर खानायाल' गोसोम सोमबा मा सानो देलाय मानसिफ्रा फाख्रि जाहैगोन आरो दारियाव नायनानै सिनायखाबाय माथो बोरायबाय माथो नोंथाङा होननानै दोनलायगोन आरो खानायनिया जाबाय दे बाबा दारियाव फोननो थाखाय ब्रास लायनांसिगोन बेजोंबा जानाय नङाना बेयाव बोरै नांगो नांलाय लिकदों दा हाथायग्रा ब्रासखौनो लाबोबाय माबा ब्रासानो गैलामोन ना माहा दोना माने जा बाबाया गोबावजोंसो फोनो ना बेखायनो माने बुस्थुफोरा गोमालांजोबो आं फायबाल' दोननोनो मिथिया मोजाङै टाइमखौनो मोना टाइम मोनाथ' दोनो जाजोब्बायसो नामा बाबा आं फोनफ्लांजोब्बाय दोङो बहुत बिदिनो दं ना अभार जायो गोजौ बिदिनो नायखो खाथियाव लाबो नायलाय जादोंना जायाखै आंनियाव माबा इखौनो लगायना होगोन एसे होनलाय जागोनदां न' गन्थंआवबो फोनना रणवीर सिंह जाबाबाया दारियान माखै गिदिया खैदोना बाबुगारना नों नांहैयाखै खामनासो दों आं बे रानथ'बाय थाथोसै बे आसुगुरबो हानोसै आं ओमफ्राय बाबानि आसुगुरा ओरैबायदि रोजा ब्लेडआ गोदान ब्लेडबाबो माबा जायो बेन जालायलायो ओमफ्राय नेल काटारदोबो हाजाया बाबानिया बिराद गोरा आसुगुरा देखाय फैलाय आसुगुरखौ जि गोरा आया बेथ' एसे बेलाय मा साइडआव हाख्लाबनाय बायदि आंबो मिथिया गोदो सोरजोंबा उन्दै समाव गेलेनायमोन आरो आइया खिथानाय लांनाय आरो गोदो बे सासे गथ' समाव जों सानैबो जेनेबा गेलेदोंमोन आरो सिखा फिसाजों नामा दानना होनाय आसिखौ दानना होनाय बेखायनोथ' नै बोरैबा दानख्लाब बायदि दानख्लाबना होनाय थालांबाय ओमफ्राय बे साइडआवबो मानो गोलाव जायो ओमफ्राय नोंनि आसुगुरा बेखिनियाव माबा जाहैबाय बे दानख्लाबना होनायानो मा समा आरो मोनसे खोथा गोसोआव फैबाय आङो माबा उन्दैयाव जोंहा बाबाखौ जि गाना होसोयोमोन जोङो बे बाबानि मोदोमाव बाबाया उन्दुना थासिगोन बाबाया उन्दुना थानानै ओमफ्राय जोंखौ जि गानो लेंहरोमोन आरो ओमफ्राय जि गानो बायो जोङो ओमफ्राय गानो बाबाथाय बाबाया जि गोबाव जानो लुगैयोना ओमफ्राय गानो बाबाथाय फैसा होगोन दे माइनाव फाय होनना बुंबाथाय गासिगोन आरो बेबो फैसायाबो बेसेबां मिथिबाय थाइसे बा थाइनै खिन्थु बै टाइमनि थाइसे थाइनैया बिराद खामानियाव फैयोमोन बै टाइमाव बिदि चिप्सफोरबो बारा गैयामोन आरो साना मटर बिदिल'सोमोन दा सोरबा गोसोआव दङ खोमा ओमफ्राय जोंहा बाबायाना बिदि रानथेंथें नङामोन आरोना आं जेरैबायदि बिदि लद्रा लोद्रो गिदिरमोन आरो उदै गिदिरमोन ओमफ्राय उनावहाय बिदिनो सुगार जानानै रानथेंथें जाबाय आरो बाबाया नङाबा आं बायदि लद्रासोमोन नोङो गोसोआव दङ ना आङो जेथिया क्लास 8आव जादोंमोन क्लास 8 माबानायाव स्कुल थखायबाय थायोमोन नङा आङो दिनै थांथ'ला दे गाबोन थांसै होननानै माने बेथ' बे जेनेबा ना बै हाइ स्कुलाव मोननो गोनां जेब्लानाखि ड्रेसा चेन्ज जायो बे समाव नायजिदों आं बिसोरो दख'ना गाननानै थांनो आंहा जिमानबाबो माने फरायनो आफसुस थाबोनाय मोनथिनांबो गथ'फोरखौ मोजां मानसि खालामनो आरो साख्रियाथ' मोननाय नङा होमबा मोजां फरायहोनानै जाहाथे मोजां मानसि खालामनो भबिसतखौ गावआनो गाव सिन्था खालामनो हायो बेबायदि प्रजेक्टआव माने दोननो सानदों जेनेबा
गारिजों लांलायलायना दोनहैबाय नामा ओमफ्राय लोगोफोरा जि एरावबाय आयौ बेखौ मिथिगौ साननायानो माने आंनि मथे मोनबाथ' नोंसोर मास्टार डिग्री कमप्लिट साफ्रोमबो जायो आरो सिभिल परिखाखौ होनो बिराद गोसोमोन आरो नोंसोरखौ जागोनलै र' सानसे दा बुरैथ'गैना जागोन ना सानसे र' आइथिंनियालाय गोलाव जाबाय बेसे गोलाव जाखोना ना बेसे गोलाव जादों ना आइथिंनिखौ सात गोरा खिन्थु बे फारसेया ओरैबायदि गोरा नायलाय बेखिनि आरो गुरैलाय मानोबा ओइ हरिराम तामाम गोरा आं दिनैसिम बिदि आसुगुर हानाय खानायाव कालार फुननाय ओमफ्राय बिखुङाव गाना होनायनि अनगा बिदि जेबो खामानि मावना होफेराखै दे दिनैसिम बाबानो आरो जिबो सुना होफेराखै आं बाबानो खिन्थु आं आंनि फैसाजों आङो बाबानो गस्ला बायना होफेरदो आरो गिफ्ट होफेरदो आरो आं हसा खोथाखौनो खिथादो ओमफ्राय जोंहा बाबाखौ आङो खर'खौ सुनो हैबाय दसे टाइम वेट खालामनानै ओमफ्राय नै जोंहानि फुख्रिखौ देखायनोसै आं ओरैनो थास्लायस्लाय बाबाखौ नेस्लायस्लाय जोंहानि फुख्रिया जि मेथ'खा गोजा बिराद गिदिर गिदिर ना दङ सोरबाफोर आलासि जाफैनोबा फैनो हागोन आं गोथाव गोथाव संना जाहोगोन बेसे दिन थानो गोसो थाबानो जाबाय ओमफ्राय दायोथ' नै मा थियेटार मोनथाय सोरां मोनसु ना मा थियेटार बिदि पामपुलिबो फैदों आंनि पामपुलि सना आंनि चाइल्डहुडनि फेभरेट एक्ट्रेस ओमफ्राय दिनैहाय जोङो थियेटारखौबो नायहैगोन लोगो मोनगोन आब' पामपुलिखौ नैलै सान्दुङा जि गोसा साथार ओमफ्राय बाबाया सुखांबाय बाबा फैदो देखायनोसै माबायदि जाखो इट्स फाइ याव गोसोम सोम जाबाय ना एसे हुगार बावनांगोन मोजां सुवाखै बियो इखिनि साइडआव एसे नांना दोङो एसे हरखाब जाबाय आरो एसे गोसोमसिनबो जादों ना खेबसे सुबावबा माबादों होमबाना एसे माबासिन जागोन ना खानायाबो जाबायना नै इखिनिखौ हुगारबावनांगोन इखिनियाव फोनासेयानो माथो इखिनियाबो एसे गुफुर गुफुर जाबाय नोंनिया दारिफोराबो मोनजोब्बाय माथो बाबा नोङो समानो मोनहोगोन ना हा दारिफोराबो मोनजोब्बाय बाबानिया इमान बोराय जाबायना नोङो समानो मोनहोदों समानो सेंग्रा खालामबाय समानो ओमफ्राय आं बुरि जायाथ' बाबा समा फैगासिनो दोङो हाया बुजिया आं जागोन स' नोंथांमोनखौ जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय होननानै आसा खालामबाय ना मा बुङो बाबा मोजां मोनखायो स' दिनैनि भिडिअ बेसांल'सोमोन नोङो एकदम सानजारि गुबै रायज्लायफ्लांबायलै सरि दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों थेंक इउ लाभ इउ अल गोजोन्थों होनदो खुलुमबाय होनदो